Mochang. Ang Mosan Bidut Deborma Tripura Tiprasa Muluk Baithang Naikotjak Hangkor Koksapni Adong Ungoi Songjakma Yagulo Kaitorni Samai Tangoi Sajago Kerakhe Poito Narugoi Samai Tangoi Sajago ভারত এলেনবাগনি বিশিংতুই খাজাক কেরংন পয়তো কুবুই খরক সাতমাবাই আং বাই বকজাগৈ তংমানি সামুংন খাবাই খুবাই তাंनाय जोंतनि खरगनै जोंनि बरम गोनांखौ हास्ते फानि संजाक खरगनि जोंतनि आरो शपथ नाहारका समाय तांखा काउन्सिल चेयरमैन तिनि बरम गोनां चेयरमैन नि थानि जोंतनि नमिनेटेड खरगनि एमडी सिंगय जिनि तो कुनु सीट सिक्रि 28टा प्लस 2टा जे 2टा तंमानि समस्त त्रिपुराओ थांगै जों सामुं खालायनायनि बागै जों दिनै बोखा फान सतनजाक जोंनो जे गवर्नर जोंनो आरो सिलेक्शन खालाय रहरमानि समस्त त्रिपुरानि एडीसी जे तंमानि एडीसी नि बिसिंगो एडीसी नि बरक रकनि बागै सामुं तांनानै बागै जोंनो जे दायित्वरि मानि खाक्रा खायनो जों दिनै गसवै नाहारै समाय तांगै जों याप्रि दिनैनि सिमि जों बाननानि चेंखा टाउन बागै हेंकाय और जों खरगनि जे नमिनेटेड जे एमडी सिंमानि जोंनि जतन सामुं गोबांकुक तानि बागै हेंके जों कुनु पार्टिकुलार कायसा सीट कनफाइनिं तंगिया जों 28टा जागानो थांगै समस्त 587टा विलेज कमिटी एडीसी नि अ जागा थांगैनो सामुं तांनानि बागै जोंनो जे बारजारि मानि अ बारजनो जों दिनै यासागैनो हाका आवन बागैनो जों दिनैनि सिमि फान सतनजाक खा सतनजाक याप्रि जों दिनैनि सिमिनो दिखा जों दिनै जेटा शपथ नाहामानि तो आबो गवर्नर तो जत बरंनि गवर्नर तो कांग्रेस बीजेपी सीपीएम मथा हिने करे गवर्नर न किंतु जों अरबो जों कसाराव खलाय सुना और सीट अलॉटमेंट खलायजाक हाइफानो जों त्रिपुरा राज्यनि एडीसी नि जिनि बरक रक जे लाहानाति तंमानि बरक जे सानमानि बरक जे नायमानि आबुनि सिमि चिनि याप्रि जों उक्लक उसलुग लाक टाउन बागे हिंकाय चिनि बरक रक एडीसी बिसिंग तामो कमाय तंखा तामो खसवै तंखा बंनि तामो मानजु जागिया उंगै तंखा बरक ब तामो मानना तमनि तामो माया उंगै तंखा आबुनि बागैनि जों अ सामुं तांना बागै जों आगक जाक हिंकाय हाइफानो ताबो त्रिपुरा राज्यआव एडीसी नि तुयै जे सानलायमानि त्रिपुरा लेन फाननो हिंदि ग्राता त्रिपुरा लेन फाननो हिंदि आबो मांखांकाय जों और नमिनेटेड एमडीसी खरगनै जिनि आं बाय जिनि शिवसेन काइपें जिनि ताम साया उंनान तंबा आबो जतनि आबो सीपीएम कांग्रेस बीजेपी नि इशुया आबो समस्त एडीसी बिसिंगै जिनि बरकनो कथां तन्नान हेंकाय आबो भारत सरकार बो आबो नायखलो भारत सरकार नि बिसिंति संविधान नि बिसिंति जे साजाकमानि अब कथां तंगो अ लाइबुमा कथां तंगो अ लाइबुमाने मारि रुगैनो जे साननाय सानो अ सानमानि जागावो अब काहामदे हाया हिने वान सुनान जराया अब काहाम न हामियाकुस गुरै संविधान नि ब सामुं ब मानुय ब लाइबुमा रिगजाक हामिया तंबा आबनि बागैनो आंखाय हिनो जे सानमानि अब जों जेटा कुनुय और नमिनेटेड एमडीसी जों टाउन बागै उक्लक उसलुना फाइनाय सालो तो जों जोंनि त्रिपुरा सारावनि बागै और जे तंनाय हिंदू मुसलमान नैने त्रिपुरा सायाबो दङ एडीसीओ 587टा विलेज कमिटी नि विलेज नि बिसिंगो जोंनि जे बरक दङ बरक न सरकारनि सुजुग सुबिदा नग थां तुनै रिनाय बागै जोंनि जतन हले जों खाब्रमै जों सामुं तांनानै नांगौ जों सामुं